हेलो लोगोफोर खुलुमबाय आंनि मुङा अमृत बसुमतारी नोंथांखौ बड' टुक चेनेलाव बरायबाय आं आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजां दं होनना आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव बेसेबांबा गोबाव समनि उनावहाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों दा बे भिडिअआ जागोन नोंथांमोन आधार कार्ड आरो पान कार्ड लिंक खालामनायनि सोमोन्दै दा जाय बिथांमोनहा आधार आरो पान कार्डखौ दासिमबो लिंक खालामनानै लायाखै बे बिथांमोनहा बे भिडिअखौ नायनानै गोरलैयैनो गावनि मबाइलावहाय माने आधार आरो पान कार्डखौ लिंक खालामनानै लानो हागोन दा आं बे भिडिअआव दिन्थिगोन नोंथांमोननो माबोरैहाय लिंक खालामनांगौ आधार आरो पान कार्डखौ आरो नोंथांनि आधार पान कार्डआ लिंक जादोंना जायाखै माबोरैहाय नोंथांनि आधार पान कार्ड लिंक खालामनायनि स्टेटासखौ नायनांगौ बेखौबो दिन्थिगोन आरो लोगोसे जाय बिथांमोनहा वेबसाइटजों रोङाखै बे बिथांमोनहा माने एसएमएसनि गेजेरजोंबो माने गावनि आधार आरो पान कार्डखौ लिंक खालामनो हागोन आं बे एसएमएसनि थ्रुयै खालामनायखौ आङो भिडिअनि लास्टआव दिन्थिगोन दा नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिग्रोगोन माने वेबसाइटनि गेजेरजों दा नोंथांमोनहा भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो जाय बिथांमोनहा गोदान भिउवार्सफोर बे बिथांमोनहा चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो हागौमानि शेयार खालाम जाहाथे गुबुन सासेयाबो गावनि आधार आरो पान कार्डखौ न'आव थानानैनो इजिलि लिंक खालामनो हायो जाहाथे नोंथांमोनहा साइबाराव थांनानै ओरैनो गावनि फैसाखौ माने लस खालामनाङा बे भिडिअनि गेजेरजों न'आव थानानै इजिलि खालामनो हायो दा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौ जागायदिनि नोंथांमोनहा दानिया थांनांगोन इनकाम टेक्स इन्डिया efiling.gov.in आव नोंथांमोन दा आंनियावहाय माने लिंकआ दंखायो आं पेस्टल' खालामसै आं माने कपि खालामखानाय दा आङो गुगोल क्रोम ब्राउजाराव पेस्ट खालामबाय नोंथांमोन बेनिफ्राय सार्च खालामदो सार्च खालामखांनायनि उनावहाय इनकाम टेक्स डिपार्टमेन्टनि वेबसाइटआ गेवना फैगोन बेबायदि फैयोब्ला दानिया नैबेखौ दाननानै होनांगोन नोंथांमोन नैबे सानजाबसिनावहाय क्लिक खालामनानै बियो माने नैबे एडभार्टाइजआ बेखौ दानना होनांगोन नैबेहाय सानजाबाव दाननाय सिनाव क्लिक खालामनानै दा दानबाय आङो बेनिफ्राय दानिया नोंथांमोनहा नैबेहाय फैनांगोन 1 2 3 4 नाम्बाराव दङ 4 नाम्बाराव लिंक आधार बेवहाय क्लिक खालामना होनांगोन लिंक आधाराव क्लिक खालामना होदो बिदिब्ला बिनिफ्राय बेबायदि गोदान इन्टारफेस फैगोन अब्ला पान आधार नाम्बार बेखौ इन्टार खालामनांगोन नोंथांमोन गोजौआवहाय फार्स्टआव पान कार्ड नाम्बार होदो मोजाङै पान कार्ड नाम्बारखौ मिस्टेक खालामनो नाङा जेरै नोंथांनि पान कार्डआव दं बेबायदिनो नोंथांमोनहा मोजाङै इन्टार खालामबानो जाबाय बेनिफ्राय गाहायावहाय आधार नाम्बार होनांगोन नोंथांमोन आधार नाम्बार होखांनायनि उनावहाय नोंथाङा नोंथांनि मुंखौ होनांगोन दानिया आधार कार्डनि नाम्बारखौ होदो 12था थायो 12 रोखोमनि थायो 12 अनजिमानि बेखौ इन्टार खालामबानो जाबाय दा आङो इन्टार खालामसै थाबै दा आङो बेखौ ब्लार खालामनाय जागोन नोंथांमोन सिकिउरिटि रिजननि थाखाय दा आङो बेखौ ब्लार खालामनानै दिन्थिगोन आरो बेनिफ्राय दानिया आधार कार्डआव जेरै दं एरै मुंखौ आधार कार्ड नाम्बार होखांनायनि उनाव नोंथांनि आधार कार्डआव जेरै दं एरै मुंखौ बेवहाय लिरनांगोन नोंथांनि मुंखौ बेबायदि लिरदो बेनिफ्राय मोनसे खोथाबाव नैबेहाय नोंथांना जुदि आधार कार्डआवहाय बैसोल' दङबा नोंथाङा नैबेहाय टिक मार्क होनांगोन नैबे सारिख'ना सिम्बलावहाय आरो जुदि नोंथांना डेट अफ बार्थ दङब्ला नोंथाङा बेहाय टिक मार्क होनांनाय नङा जुदि बैसोल'ब्ला नोंथाङा टिक मार्क होबानो जाबाय सोरनाबा बैसोल' थायो बेनिफ्राय आइ एग्रि टुआवबो टिक मार्क होदो टिक मार्क होदो बेनिफ्राय गाहायाव फैबावदो गाहायाव नैबे केपचा दं नोंथांमोन सिम्बल बेखौ नैबे बक्सआवहाय इन्टार खालामनांगोन जेरै दं एरै जेरै नङाबा मिस्टेक जायोब्ला माने जानाय नङा केपचाखौ 3SWYTZ बेखौ जेनेबा नोंथांना गोदान फैगोन आरो नोंथाङा जुदि सिनायाखैबा नैबेहाय क्लिक खालामनानै गोदानबो लानो हागोन बेखौ जेरै दं एरै होदो बेनिफ्राय टिक मार्क होदो आइ एग्रियाव बेनिफ्राय रिकुवेस्ट OTP दानिया नैबेहाय मबाइल नाम्बार होनांगोन नोंथाङा इन्टार मबाइल नाम्बाराव दानिया नोंथांनि मबाइल नाम्बार जिखुनु जाया मबाइल नाम्बारखौ होबानो जागोन बाहाय मबाइल नाम्बार होदो बेनिफ्राय लिंक आधाराव क्लिक खालामनांगोन फन नाम्बार होबानो जाबाय मबाइल नाम्बारखौ मोजाङै नोंनि मबाइलाव जे नाम्बारा दं बेखौ होनांगोन माने बेवहाय OTP फैगोन ना बाहाय लिंक नङै मबाइल नाम्बारबाबो होनो हागोन बेनिफ्राय दा लिंक आधाराव क्लिक खालामबाय आङो
बिनिफ्राय अब्ला बेबायदि फैगोन OTP will be sent to this mobile number। दानिया नैबे कन्टिनिउआव क्लिक खालामदो, कन्टिनिउआव क्लिक खालामना होदो, अब्लानो OTP फैगोन नोंथांमोन। कन्टिनिउआव क्लिक खालामबाय, अब्ला OTP फैगोन, नायदो OTP फैबाय। दानिया OTP खौ नोंथाङा नैबेहाय इन्टार खालामदो, बेनिफ्राय बिलि डेटआव क्लिक खालामबानो जाबाय। बाहाय इन्टार खालामसै, OTP इन्टार खालामबाय आङो, बेनिफ्राय बिलि डेटआव क्लिक खालामबानो माने नोंथांनि आधारा लिंक जानानै फैगोन आधार आरो पान कार्डजों। दानिया क्लिक खालामबाय नैबेहाय भेलिडेटआव, क्लिक खालामखांनायनि उनावहाय गोदान इन्टारफेस फैसिगोन। नायदो नोंथांमोन, दानिया बेवहाय नायबानो जाबाय माने रिकुवेस्टआ सेन्ड जाबाय आरोखि आधार कार्डजों पान कार्डजों लिंक खालामनायनि रिकुवेस्टआ सेन्ड जाबाय माने UIDAI आव माबायावहाय माने इनकाम टेक्स डिपार्टमेन्टआव थांबाय। दानिया नोंथांमोनहा नोंथांनि जे लिंक खालामनाया जादोंना जायाखै माब्रैहाय मिथिगोन, दा बेखौ नायनो थाखाय हम पेजाव क्लिक खालामदो, नैबे हमआवहाय नोंथांमोनहा दानिया हमआव क्लिक खालामखांनायनि उनावहाय फिर बेखौ दानफिनदो सिगांनि बायदि। दानिया बे लिंक आधारावनो थांफिनदो, लिंक आधाराव थांफिननानै दानिया बेखौ एसे जुम खालामनानै नायोब्ला नोंथांमोनहा नुगोन माने नैबेहाय क्लिक हियार लिरनाय दङ। बे क्लिक हियाराव नैबे क्लिक हियाराव क्लिक खालामनानै नायदो। क्लिक हियाराव क्लिक खालामनाय लोगो लोगो गोदान मोनसे इन्टारफेस फैगोन। बे क्लिक हियाराव क्लिक खालामबानो जाबाय। क्लिक खालामबाय आङो, नायदो दानिया लिंक आधार स्टेटास, नोंथांनि आधारनि स्टेटास जुदि लिंक जादोंना जायाखै बेखौ माब्रैहाय मिथिनो, अब्ला मिथिसिगोन। दा गोजौआवहाय पान कार्ड नाम्बार होदो आरो गाहायाव आधार नाम्बार होफिनदो। बेनिफ्राय आधार स्टेटासआव क्लिक खालामबानो नोंथांनि आधार कार्डआ लिंक जादों, आधारजों पानजों लिंक जादों जायाखै नोंथाङा बेखौ मिथिनो मोनगोन। आङो पान कार्ड नाम्बार होबाय, दानिया आधार नाम्बार होनोसै। भिउ लिंक आधार स्टेटास बेवहाय क्लिक खालामबानो नुसिगोन आरो नोंथांनि आधार कार्डआ आरो पान कार्डआ लिंक जादोंना जायाखै। दानिया भिउ लिंक आधार स्टेटासआव क्लिक खालामदो, क्लिक खालामना होदो। बेवहाय क्लिक खालामनाय लोगो लोगोनो नायदो दानिया इउर पान इज लिंक टु आधार नाम्बार, लास्ट नाम्बारखौ होबाय 1176। माने बेबायदि नोंथांमोनहा मिथिनो मोनगोन, स्क्रिनशट लाबानो जाबाय। जानानै फैबाय दा आधार कार्डआ लिंक आधारजों पानजों। दा नोंथांमोनहाबो बेबायदिनो जादों जायाखै बेखौ नायनो हागोन। आरो आङो माने SMS नि दारैबो नोंथांमोनहा बेखौ माने लिंक खालामनो हायो जुदि वेबसाइटजों रोङाबा। दा SMS नि नाम्बारखौबो आङो होगोन नोंथांमोन। दा नोंथांमोनहा बेहाय माबोरै खालामनांगौ बेखौबो नायनानै लाबानो जाबाय। बेनिफ्राय SMS हरनानैबो नोंथांनि आधार पानखौ लिंक खालामनो। दा नोंथांमोन वेबसाइटआ बेनो, नोंथांमोनहा बेबायदि लिरनानै सार्च खालामबानो जाबाय आरो नङाबा लिंकआवबो मोनगोन। दा SMS खौ नोंथांमोनहा बे नाम्बाराव SMS खालामहरबानो जाबाय आरो बेवहाय नङाबा नैबे मोनसे नाम्बाराव बेवहायबो खालामहरनो हागोन नोंथांमोनहा SMS खौ। बेनिफ्राय दा नोंथांमोन SMS खौ माबोरैहाय इन्टार खालामनो होननानै बुङोब्ला नायदो UID पान स्पेस 12 डिजिट आधार नाम्बार, माने 12था रोखोमनि आधार नाम्बारखौ इन्टार खालामनांगोन। बेनिफ्राय स्पेस होनानै 10था रोखोमनि पान नाम्बारखौ इन्टार खालामबानो जाबाय, अब्लानो जागोन नोंथांमोन।